है मा गोन्दा-गोन्दिब्रा मा नांगौ नोंसोरनोलाय ओइ मेन्देला माबायदि रावलै नोंनिया मा राव माने जेने सुगायनाय हपा ओइ मेन्देला हाट दिनै सारा रावखौबो लोगो मालाय थांदो आउट जों सारजों मोनसे गोनांथार बाथ्रासो रायलायनो फैदोंमोन मिथिगौ आङो नोंसोर आंजों मा रायलायनो फैदों आरो मा बुंनो नागिरदों मा नारायण बसुमतारीलै नों जानो हायामोन नामा बाथ्राया बिदि नङा सार मानो नङा जों गोरा डिसिसन लाबाय नोंथांखौ जों खावलायनोसो फैदोंमोन नोंथाङा देग्लाय जिरायनांगौ नोंथांमोननि पार्टी प्रेसिडेन्टजोंबो जों रायलायखाबाय आंखौ जिरायनो होनो सोर नोंलाय आंनि जायगायाव थानायब्लासो बुजि मोनगौमोन नोंसोरो राजनितिका मा बुस्थु नोंसोर जेसेबांखि नाजाया मानो आंखौ जेबो खालामनो हाया मानोना दानि रायजो राजाफ्रा नैबेखौसो बुजि मोनो फैसा दं नोंसिनाव खालि थाखा फैसा नोंथांनि बेबायदि आखलानो बेबायदि थासारियाव लाबोबाय नोंथांखौ मा थासारियाव दं आंलाय नोंथाङा दिनै सासे काराप्टेड लिडार गोरिबफोरनि थै सोबग्रा दिनै समस्तिनि रायजोफ्रा इडुकेसना माखौ बुङो डेभेलपमेन्टआ माखौ बुङो बेखौनो मिथिला नोंथांमोन बायदिनि थाखानि लब होनाय आरो थाखानि गेलेनायाव सम आरो थासारिजों गोरोबनानै आं सोलिदों बे आंनि बाथ्रा नोंथाङा बेवहाय बुंनायनि मोन्थाय गैया मोन्थाय दं मिस्टार MCLA मानोना आं बे जायगानि सासे पाब्लिक आरो आं बे जायगानि सासे भटार थासारिखौ सोलायहोनायाबो सासे दैदेनगिरिनि गुन जानांगोन नाथाय थासारिजों गोरोबलायदों होननानै थासारिखौ गुबुंले खालामनाया मारै दैदेनगिरिनि गुन जानो हागौ If the problem you have this year the same problem you had last year then you are not a good leader. Now you are the failure leader of this constituency. Yes! नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि लेट्स गो नोंथाङा दिनै सासे काराप्टेड लिडार गोरिबफोरनि थै सोबग्रा Now you are the failure leader of this constituency. फैगोलसो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि मौसुमि बाराबो सुग्लाय हालिया आसारनि अखायाबो फोलोमनो हालिया रानस्रावनाय बे Fwimalsw आंनि मिजिंआ
apa berai batu Aki menterkus bailani aku mau Aku di mahde apa